हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि जोबोर मुंदांखा आरो जोबोर गेदेमा बिथां सावथुन दिहुनगिरि, फावगिरि आरो सावथुन लिरगिरि बिथां मनजिल बसुमतारीनि सोमोन्दै। नोंथांमोनहा बयबो बिथां मनजिल बसुमतारीखौ मोजाङैनो सिनायखायो जानांगौ आरो गोबाङानो दानि यां जेनेरेसनफोरा सिनायाबो जानो हागौ। बिथाङानो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे राफोद फावखुंगुर आरो सावथुन दिहुनगिरि बिथां मनजिल बसुमतारी। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो बिथाङा सासे सावथुन लिरगिरि, सावथुन दिहुनगिरि आरो सावथुननि फावगिरि। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव सासे राफोद सावथुन लिरगिरि आरो फावगिरि महरै गोबांथार बिहोमा जगायबोदों। बिथाङा फाव खालामनाय आरो दिहुननाय माखासे मुंदांखा बर' सावथुनफोरा जादों फारियै बावखुंग्रि फिल्म सेन्टार प्रडाक्शननिफ्राय बिथांनि लोरगि सावथुना बिथांनिनो स्ट'रि आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंग्रि महरै फाव खालामफादोंमोन फुलस्रि बिथाङा। बिनि उनाव बिथांनिनो डिरेक्सन होनायाव मोगथांखोर हाजोनि खोनायै सल' सावथुना 2005 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो बिनि उनाव बिथांनिनो डिरेक्सन होनायाव रजेनि मिजिं सावथुना ओंखारो आरो बे सावथुनाव फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन फावखुंग्रि जबा बिथाङा। आरो बिथांनि फाव खालामनाय सिमांनि हौवा गोदान सावथुना 2017 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ बिथाङानो लिरदोंमोन आरो डिरेक्सन होदोंमोन फावखुंगुर रबि नार्जारिया। आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन बिथां रबि नार्जारि आरो समायना नार्जारि बिथांमोनहा। लोगोफोर, नोंथांमोननि खावलायनायाव आं बिथां मनजिल बसुमतारीनि आं मिन्थिनाय आरो आं नुनाय सावथुनफोरखौ नोंथांमोननो फारिलाइ खालामनानै फोरमायबाय। बिनि अनगायैबो बिथाङा बबेबा सावथुनफोराव फाव खालामदों एबा सावथुनखौ दिहुनदोंमोनब्ला नोंथांमोनहा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो नोंथांमोनहा बिथां मनजिल बसुमतारीनि बबे मोनसे सावथुनखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोसे नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअसफोरनि आपडेट्स लानानै फैयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।